बैसागु नोंनि मुङाव गांसे लाइजाम। गोदान बोथोरनि इसाराफोरा दायो बोहैथि दाहार जिउनि मोन्दांथि होफैदों हुरा हुरा। बिदिनो बुब्लिफ्रा मोनसेनि उनाव सानरेब जायो जेब्ला गोसोआ आंनि बैसागुआव नोंनि मुं आरो एथेबो गोरबो खनायाव देलायनाय गुबै मुस्रि बेरखाङो जेब्ला आं नोंखौ अननायनि थिर गावहरो बोदोर फाखन बुग्लेम जायो गोसो आंनि। मेगनजों मेगन थाइब्रै गोरबो मोनसे दाख्लामसै नों दुरनाम नोंखौ मोनैनि। सुनामि फैब्लाबो सैथिबो नोंखौ मोनथोंसै देग्लाय बैसागुआव। बैसागुआव हाबाब बाजै दुरलाया जंखायो नोंखौ लाबोनो गले गले होनबायसै। आंनि लांगोनायाव नोंखौ नेगासिनो बरायनो गाम्बारि खामफ्लायाव आथिं सुनो नों फैगोन ना? गोदान बोसोराव बैसागु आं नोंखौ थैस' थांस' मोननो हाथोंसै। आरोबाव बैसागुआव खाम सिफुं जथा गंगोना बाथा अरे भाई क्या हो गया? कुछ नहीं भाई, इतनी हेल्दी डाइट ले रहा हूँ, सब कुछ कर रहा हूँ, उसके बाद भी बॉडी में इतनी एनर्जी नहीं है कि वर्कआउट। ये ले, तो ये है बुल राइडर की कैप्सूल जो कि इजीली तेरा स्टेमिना बढ़ा देगा और तेरी इंड्योरेंस पावर बढ़ा देगा, जिससे तू आसानी से वर्कआउट कर सकता है और कोई भी काम कर सकता है और तू थकेगा भी नहीं। ये कम्प्लीटली नेचुरल हर्ब से बना है, जैसे कि अश्वगंधा, शिलाजीत और सफेद मूसली। इसके कोई भी साइड इफेक्ट नहीं है भाई। ये कम्प्लीटली ISO सर्टिफाइड है। आपको चाहिए एनर्जी, स्टेमिना और स्ट्रेंथ, तो ट्राई कीजिए आयुर्वेदा की। बैसागु नि देंखो मोनाबिलि समाव आं गोसोखाङो बै बुब्लि आमाय जुमाय नोंनि आंनि खोथा फंसे बुंनाय मोखां जारौ जानाय नोंनि रंगिना संगिना देलायनानै मोदाननाय अखा मोफ्लामनाय बादि मेगन होदोंमोन गोसो बोदोंमोन नोंखौ गोरबोनि एलबामाव। दाउ खौवौनि रैसुमै देंखो रोजाबनाय मुलुग बिखायाव खावलायफावदुर गादां खुज्रानि मेवथु फैनायाव सुथि मोनो गोरबोनि बाथ्राफोरा। आं मोनथिनानै मोनस्लाबाखैमोन माब्लाबाबो बैसागु नोंनि मुङाव गांसे लाइजाम। हाबाब बैसागि सिख्ला गोदान आगान समनि थान्दै महरै हनै बिसोर खथासे जाबखोनाय मोगथां आन्दोआव नागिरबायो सयथिबो आरो गोरबोनि सानरेब नागिरो सिमां सुजियो गुफुर समायना लामा दालां साजों बारलांनो नोंनि असिला लानानै उदांस्रि बेसे गोजानाव गेवलां गेवथां बिबार बागानाव गोथार थांखि मिजिं जायख्लं सिमां आन्दो आन्दो सौसिलाङो सोरां रोदानि बिन्दो अखाफोर जहाबो गल' नायहरो आंनि नुनाय सिमां मोगथां जिख्लाबसे लाइजामाव लिरजानाय गुमुर बिखा सिंनिफ्राय गबोनाय ओंथि फोरमायो दिनैसिम गोरबोनि हांफोरा दा गोबां बासा लायो गंसे देरा संसाराव थांना थानो मोन्थाय फुंबिलिनि दुब्रि बिलाइनि निहोर थरथिंनाय जोंखोल माखोल सिरिनाय नुदोंमोन हान्थिबोनाय दोंसे लामा उदांस्रिनि दोंसे मेथाइ आरो खौसेथि भाई क्या हो गया? कुछ नहीं भाई, इतनी हेल्दी डाइट ले रहा हूँ, सब कुछ कर रहा हूँ, उसके बाद भी बॉडी में इतनी एनर्जी नहीं है कि वर्कआउट। ये ले, तो ये है बुल राइडर की कैप्सूल जो कि इजीली तेरा स्टेमिना बढ़ा देगा और तेरी इंड्योरेंस पावर बढ़ा देगा, जिससे तू आसानी से वर्कआउट कर सकता है और कोई भी काम कर सकता है और तू थकेगा भी नहीं। ये कम्प्लीटली नेचुरल हर्ब से बना है, जैसे कि अश्वगंधा, शिलाजीत और सफेद मूसली। इसके कोई भी साइड इफेक्ट नहीं है भाई। ये कम्प्लीटली ISO सर्टिफाइड तो है। आपको चाहिए एनर्जी, स्टेमिना और स्ट्रेंथ, तो ट्राई कीजिए आयुर्वेदा की। जिख्रिफ्रा सौदावो बोथोरनि बिबारफ्रा बारलांबाय थादों बेयावनो नोंनि आरो आंनि थाइनै मेगननि गोरोबलायनानै माबा माबि इसारानि बुंफोरलु भाद्र दाननि खासि बिबार बारनाय फुरनाय एबा गुफुर महर नोंनि आंनि गोथार गोरोबनाय सिन्दुरनि बेनो सम बेनो बोथोर बेनो थासारि बेनो मुगा गारबोनाय गोजाम गाथोननि बै रेगायाव सिमां आरो मोगथांफोरा माजिलायो दा आंल' नोंल' मोनथिथारलायगौ बे गोसो थोलायनायखौ गोरबोनि सानस्रिफोरा। अरे भाई क्या हो गया? कुछ नहीं भाई, इतनी हेल्दी डाइट ले रहा हूँ, सब कुछ कर रहा हूँ, उसके बाद भी बॉडी में इतनी एनर्जी नहीं है कि वर्कआउट। ये ले, तो ये है बुल राइडर की कैप्सूल जो कि इजीली तेरा स्टेमिना बढ़ा देगा और तेरी इंड्योरेंस पावर बढ़ा देगा, जिससे तू आसानी से वर्कआउट कर सकता है और कोई भी काम कर सकता है और तू थकेगा भी नहीं। ये कम्प्लीटली नेचुरल हर्ब से बना है, जैसे कि अश्वगंधा, शिलाजीत और सफेद मूसली। इसके कोई भी साइड इफेक्ट नहीं है भाई। ये कम्प्लीटली ISO सर्टिफाइड तो है। आपको चाहिए एनर्जी, स्टेमिना और स्ट्रेंथ, तो ट्राई कीजिए आयुर्वेदा की। जेरावनिखि थागोन अरायबो बसनो हायो दोंसे जिनजिरि खायसे दा मोनथिसै जों सानैनि गोसो थोलायनायखौ रमान्सनि निजोरा माबोरैथो दानगारनो हानो गांहाबनायनि बिदैफ्रा माब्लाबा बट सुथि मोनो आरो मोन्दांथि होफैदों
नोंजों आंजों जेब्लाबो गोसो जायो नोंनो फंसे बाथ्रा बुंनो। गोमोरनाय सायखं जिउ दैमानि बोहैथि दाहार बोहैयो निजोम स्राय स्राय गोमालांदों बिदिनो सानसेनि सायखं आरो गोमालांदों हाजार हाजार सायखं आरो बेयावनो गले गले जोनोम लायो सानथ्र'हायै गोदान गोदान इसारा लाबोयो गोथां जिउनि दफा दफा साजायनो हायै गंसे आयनायाव नुजानाय बादि थाबाय गोमजोर जिउ गोनां गैयैनि माखासे सायखं नुनो मोनदों आंसो नोंखौ लाखिनो हायाखै नोंनिबा माबा थांखि नुवा नुस्लाबा एखनबा बेयावनो आंबो आन्दायो नोंनि जिउ सल' संनो मानोना नोंदि साखा माखा आंजोंनो दंमोन आंनिफ्रायनो आनज्रायनायाव आंहा दुखु जायो अराय जिउआव लोगो महरै मोनैयाव हांमा हांसानि जिउ सल'निफ्राय सल'मासो आबुं फोरमायनो सोरबा मोनथियैनि गोसोखौ जेन' फोजाखांनोसो आंनि गोरबोआव हाबसोना थाफैदोंमोन दा आं नोंनि जेबो थंबोथ' नागिरनो हानाय नंला मानोना नोंदि नोंनि थांखि मिजिङाव सहैनोसो लामा नायो बेयावनो जायो आंबो नायफिनजायै आन्दायलु लामायारि अरे भाई क्या हो गया कुछ नहीं भाई इतनी हेल्दी डाइट ले रहा हूँ सब कुछ कर रहा हूँ उसके बाद भी बॉडी में इतनी एनर्जी नहीं है कि वर्कआउट गोजोननायनि बिथिं तो ये है बुल राइडर के कैप्सूल जो कि इजीली तेरा स्टेमिना बढ़ा देगा और तेरी एंड्योरेंस पावर बढ़ा देगा जिससे आंसो नोंनि जौगानायनि दाथायाव लोगो हमनो आसानी से वर्कआउट कर सकता है और कोई भी काम कर सकता है और तू थकेगा भी नहीं ये कम्प्लीटली नेचुरल हर्ब से बना है जैसे कि अश्वगंधा शिलाजीत और सफेद मूसली इसके कोई भी साइड इफेक्ट नहीं है भाई ये कम्प्लीटली ISO सर्टिफाइड तो है आपको चाहिए एनर्जी स्टेमिना और स्ट्रेंथ तो ट्राई कीजिए आयुर्वेदा की अब्लाबो आं सानो नों मोजाङैनो दङ जाय गोरबोफोरा नोंजों आंजों सिनाय लायोमोन नाथाय खाथिनिफ्राय गोसोनि मेगन समखौनो मोनासै मानिबा थासारियाव बुसुमलायनायनि नोंथ' जिउनि जारिमिन फोरमायनोबो आंजों समखौनो मोनथारासै बेनो जादों नोंनि फागुननि जावलिया बारा हुरा हुरा मेवथुलांबाय थायो आं नागिरनानै मोनमारगोन ना नोंनि हादामसालि बै अख्राङा आंनिबो आंबो नुयो बै अख्रांनि आगान नोंबो नुयो दा मालायफ्रा जेरै खालामो आंगोमानि जोलै गंसे समायना लांगोना फोथार गोथां बिलाइ रा रा बारजों सिमलाय जानानै सानसे मोन्ना सिरिनानै सानसे गोरान बारजों बुबथिंलायो बेसेबा रिउ आरो रिउ बै जायगासिम नोंबो सेलायो आंबो सेलायो नांगौ आरो नांगौल' बयनोबो हास्थायनाय आबुंसे मानि सुफुंनो गोसोनि साननाय मिजिं बोस्रुत गासे माब्लाबा सिरिलांनानै उन्दुलांब्ला निन गोमानाय सोरबा फोजाफैनाय रजेनि जायख्लं सिमांनि उफ्लेलांना सानस्रि आबादनि दब्लायसे नेरसोन नोंनि साननाय दिंग्राय दिंसि फारागनि अन्थाइ जानानै जोखारलायनायनि जुनै बै अख्रांखौ सेलाय सेलाय गावनि खालामनानै राननानै होनांगौनिबो इसेबो सानथाराखिसै हाबाब बै अख्राङा आंनिबोथ' मोनथाय जायख्लं सिमां सफैसि आथुरै नोंनि अग्रङाव गोसोआ थुफियो गोरोबलांनो हाथरखि सलथानि रैदुब नों गावदां फागुनावबो नोंखौ लोगो मोनबाय बैसागुआवबो नोंखौ लोगो मोनबाय दुफांनि नेथेरनो हायैयाव दा आंनि बिखाखौ मोनो लांदां लांदां खोन्दोसे खोन्दोसे बोथोर हगार हरबाय आइथुमनि जोंखोल निहोर गोजों दुब्रि बिलाइ नेरसोननि सिमान नोंनि आंनि गरन्थ जुगामि फैसालि सानजा सोनाब सा खोला बे सिमां मोगथां दैबाना फैलामसे जायख्लं सिमांनि